लोगोफोर नै नोंथांमोनाथ' नुखाबायानो होख्लायनोसै दिनै अनला ओंख्रि दायो मा लाखो नै बे जाहैबाय दाउ बेदर बे जाहैबाय नोरसिं बिलाइ बे जाहैबाय औवा मेवा बे जाहैबाय जोंहा अन गुन्दै माने दैजों एसे लगायनाय बेनो जाहैगोन अनला आरोखि ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा ओरै सामब्राम बानलु ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर आरो हाइजें लाखाबाय आरो लोगोसे नैबेथ' एकदम जोंनि फुरा मेन माने जिथुनाखि अनलायाव बेखौ होयोबासो थावो गोथाव जायो बिरादनो स्पेशल बे जाहैबाय खारदै नायदो नोंथांमोनाबो संनानै जा नै बिराद गोथाव जायो आरो सोरनि बे अनला ओंख्रिया फेभरिट नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय एकदमबारे दाउ बेदर औवा मेवाइ नैबे जाहैबाय अन गुन्दै बे जाहैबाय खारै बे जाहैबाय आलौग्रा जाथिय बुस्थु गोथाव जाथारसिगोन नै ओरै बेहाय जोंहा सामब्राम गोजा आरो बानलुखौ हरग्रोनाय जाबाय माने अनला ओंख्रि संनायनि एकदम फुरा होबाय नै बेदरखौ दाउ बेदरखौ होबाय चिकेन मेवाखौ होनाय जाबाय नै बिराद गोथाव जाखासिगोन मोदोमजोबखाबाय एकदमबारे दै होनाय जासिगोन नोंथांमोन दै लागाव दै होबाय नै बरियाल' नुखाबाय नै कालारफुल बिराद गोदौखाबायलै एबार होनाय जासिगोन अन गुन्दै दैजों लगायनानै लाखाबाय नै होबाय बर'नि खायद लागाव गोथावल' जाखासिगोनलै एकदमबारे एबार खारै नै लागाव होबाय गोजाल' जाखाबायमोनलै खारैया एग्लुंबाय नै आहा सलिड जाखासिगोन जानो ने नोंथांमोनाबो जादो संनानै थान्दा अखा बोथोरफ्राव जानांगौलै फाइनालि नै अनला ओंख्रिया जोंना मोनबाय जानांसिगौल' आरो होख्लायनोसैबो आं नै जानाया र' नोंथांमोन ओरैबायदि टेस्टि नुखाबाय नै मगा दुन्दियाबो होदों आरो बाहाय वाव सुपार होख्लायबाय नै अनला दाउ मेवा होख्लायबाय एकदमबारे सुपार बिराद गोथाव जादों एकदमबारे बर'नि मेन खायद बियो जानांगौ सम अनला दाउ मेवा संख्रि मस्ला मस्लिफ्राबो बिराद मोजां नांदों बरिया हाब्रेलायथारदों अनलाफोरजोंबा स्पिडबो जाखाङो क्लब अनला दाउ मेवा टेस्टिलै गोथाव बरिया एकदमबारे जाजोबनोसै
नोंथांमोनाबो संनानै जाबानो जाबाय सम सम